नै जों दायो दंफैयो पाठसालायाव Hyundai Creta नायफैदों। माबा मडेला जाहैबाय मामोनलाय SX बे टेक नङा माने SX आरो डाइरेक्ट सानरुफ दङ गुवारैनो। दा बेखौनो लांफैदों। माने खोथाया जाहैबाय जा गंसे गारि दंमोन ना बालेन', दा बे बालेन'खौ एक्सचेन्ज खालामगोन आरो। बालेन'आव बेसे मोनो बेसे प्राइस मोनो आं नोंथांमोननो खोन्थागोन, आरो क्रेटाया बेसेबां लाखो बेसेबां दानखो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थालांगोन आरो। नोंथांमोना नेथ'दो, नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। नै बियो शरुमाव दंखायोमोन आरो, ओमफ्राय जों बेखौ टेस्ट खालामदोंमोन। ओमफ्राय मोननै प्रब्लेम दं बेयाव, सानरुफआबो बांद्राय मोजां गेवा, ओमफ्राय एसियाबो बांद्राय गोसा गोमो आरो होननानै। दा बेनिखायनो शरुमफोराव गारिफोर बायहैयोब्ला नोंथांमोना चेक खालामग्रो, माने चेक खालामनो माबा मोनखायो नालाय। बेनिखायनो नोंथांमोना फुरा मोजाङै खेबनै नङा खेबथाम नङा खेबबासो नोंसोर मोजां चेक खालाम। माबाफोर प्रब्लेम दंबा नोंथांमोना गोदान बिहरनो हायो आरो। दा बेनिखायनो जों बेखौ लायालासिनो गोदान बिहरदों। नै बालेन'खौबो लाबोखादों जोंहा। दा बेखौ एक्सचेन्ज खालामसिगोन आरो। 7 बोसोर 3 मास ना 4 मास, जायखिजाया 7.5 बोसोरखौनो हमना लादो। सालायनाया 7.5 बोसोरखौनो हमबाय आङो। दा बेखौ एक्सचेन्ज खालामगोन। दा बेखौ प्राइसखौ होगासिनो 4,65,000 होदों आरो। बेखौ दा 4,65,000खौनो डाउन पेमेन्ट खालामनानै बे क्रेटाखौ दिहुनना लांसिगोन आरो। नै गोसोमबो दं, सोरबा फसायोबा कालारा गोसोम दं, गुफुर दं। माखौ फसायो नोंथांमोना नै। दा बेखौ एक्सचेन्ज खालामना लांगोन। नेयै मोना जालायलांबाय। दा फाइनेलि बेखौनो लांनाय जासिगोन आरो। ओमफ्राय खामानिफोरखौबो मावजोब्बाय, बेंकनि खामानि मा खामानि दं गासिखौबो कमप्लिट मावजोब्बाय। दा जोंखौ बिदाय होनो थाखाय बिसोरो रेडि खालामगासिनो। दा दसे उनावनो ओंखारलांसिगोन जों लानानै। सब फाइनेल जाजोब्बाय आरोखि। नै न'आव सफैबाय। आं जायखिया ब्लगखौ बिदि गोलाव जेबो लायासै। दा न'आव सफैनानै नै माने बरायगासिनो आरो। दै गोथार सारदों मादों बिमाया। दा न'आव सफैबाय, नोंथांमोना नायलांबाय थादो। माबा इयावबो लाइट दंलायनो नै। फिन खेबसेबाव बयनिसिमबो गुड मर्निं। गारिखौ लाबोनायाथ' मैया बिराद लेट जादों नालाय, ओमफ्राय दिनै सुस्रां मास्रां फुजा होनो नागिरदों आरो न'आवनो। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जों दा गारिखौ फुजा होनो नागिरदों। आं एसे सुस्रानो नागिरदों माने। क्रेटा SX मडेल आरो क्रेटा। आं सानरुफ खुलिनानै देखायनो र' नोंथांमोननो। बेयाव बुंबानो जागोन, नै गोसोरदो। Open sunroof. Opening the sunroof. नै अख्रां नुहुरलायदों। गेवबावबाय नै, ग्लासाबो गेवबाय। ग्लास गोजाबो फांना दोननो हायो आरोखि। नै गेवबाय। जेनेबा नों ग्लास गोजा फांनोबा नोंखौ सेरदो। ओरै सेरबावदो। नै ग्लास गोजा थाबाय एबार। ओमफ्राय बैखौबो होथेनो हासिगोन नोङो नांलाबा। नै ओरै होथेबोयो। नै गारिया एबारनिया एसे गोजौसिन, आगोलनिया एसे गाहायमोन नालाय। एसे सुस्रानोसै, फुजा होनायनि खोथा नालाय।
गारिखौ सुखांबाय फुल सिंसा गासिखौबो सुबाय आरो फुजा जासिगोन नालाय बे बुरिया बाथौ सावगासिनो बाथि सावग्रोबाय नै दानिया फुजाखौ जागायबाय आरोखि बिदिनो आयं सासे दं न' खाथिनिनो बेखौ लेंबोनानै फुजाखौ होदों बिस्थिबार मोनबा फुजा मोनबा नालाय जाबाय मोनबा जाबाय दा जोंहा फुजा होनाया जोबनानै थांबाय दा ब्लगा माने भिडिअआ एसेबां खास नङा थेवबो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो मोजां मोनबाबो गाज्रि मोनबाबो लाबोनाय जाबाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लाइक खालामदो भिडिअखौ आरो माबाफोर बुंनो गोसो दंबा कमेन्ट हरजागोन जेबो नङा बेखिनियानो भिडिअआ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन